आबै आबौआ खोन्थायो जोंनो सल' आबै आबौआ खोन्थायो जोंनो सल' मोजां जिनिसफोरखौ लुबैयो जों लानोल' बोसोना बुङो बोसोनखौ खोनासंनानै मावाब्ला बियो गावनि महरखौ आयनायाव नायनाय बादिल' खोनासङो बे इसोरा जोंनि बिनाय खोनासङो बे इसोरा जोंनि बिनाय नायो बियो जोंनि आखल आखु जोंनि मावनाय इसोरा होबाय जों बयनोबो गावनि सेथि अननाय जायो लोङो जों थांनानै थानो जायो लोङो जों थांनानै थानो लामाया जेसेखि खोमसि दरसि जाया मानो जेसेखि खेंख्रा खेंख्रि गोजौ गाहाय जाया मानो जोंखौ दैदेनग्राया बे इसोरानो बासायजानायनि लामाया दोंसे बासायजानायनि लामाया दोंसे थांनानै थानायाबो नोंनि खनसे इसोरा जोंखौ दैदेनो अराय सम गिनाङा जासे गोदैनिफ्राय गोदै बेरे मोदै गोदैनिफ्राय गोदै बेरे मोदै मानसिनि देहायाव जिउ गैयाबोला मानसिया गोथै फोथायनाय थानानै मावनाय गैयाबोला नोंनि बे फोथायनायाबो गोथै